उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि इउटि र'डआव थानाय रैसुमै मटर्स बाजाज डिलाराव दुर्गा फुजानि अफार सोलिगासिनो। रैसुमै मटर्स बाजाज डिलारनि बे अफारखौ आबुङै मिथिनो थाखाय 60002338608 एबा 9101713897 मबाइल नम्बराव फन खालामनो हागोन। गुबुन फारसेथिं बे अफारनि सोमोन्दै रैसुमै बाजाज डिलारनि फारसेनिफ्राय ओरैबायदि फोरमायो। हय जोङो अफार होदो जोंनि बे बाजाज डिलारनिफ्राय जोङो डिमाकुसि रैसुमै जि मटर्स दोङो बिनिफ्राय जोङो अफार जेसां पाब्लिकआ बे साननैसोआव गारि लागोन बिनि थाखाय जोङो अफारखौ होदो। अफारानो जाहैबाय 125 पालसार प्लेन सीट स्प्लिट सीट आरो NS 125 बे मोनथाम ब्रेन्ड 125आव जोङो कैश डिस्काउन्ट अफार होदो 3000 करि कैश डिस्काउन्ट अफार होदो। इनिफ्राय दोङो NS 160 ब्रेन्डआव दोङो बेनिफ्राय 200 जितु NS दोङो बेयाव जोङो 5000 करि डिस्काउन्ट होदो। गुबुन बाइकफोराव दाहायलागि कम्पानिनिफ्राय जेबो इन्सट्राक्सन हायाखै बिनि थाखाय जोङो बेखौ अफारखौ होनो हायाखै। बाखि जि इन्सट्राक्सन मथे जि हायदो बेफोरखौ जों होदो अफारखौ। दायो नोंथांमोना जुदि NS 400 गोदानै लन्च जानाय बारा गोबाव जायाखै मास मोनसे जाहैबाय बे जुदि 400खौ जुदि लानो नागिरदोंबा जोंनियाव स्टक एभेलेबेल दोङो नोंथांमोना बेखौ फायनानै जोंनिफ्राय लांनो हागोन। NS 400 नि मिनिमाम डाउन पेमेन्टआनो जाहैबाय नोंथांमोना 30निफ्राय 35000 बेखिनि जुदि नोंथांमोना डाउन पेमेन्ट होयोबा NS 400खौ नोंथांमोना लांनो हागोन फाइनेन्स खालामनानै। अनरड जुदि NS 400खौ जुदि बायनो गोसो जायोबा नोंथांमोननि थाखाय अनरडआ जाहैबाय 2,32,000 थाखा नोंथांमोना बेखौ अनरडआव लांनो हागोन आरो प्लास इनक्लुडिं डकुमेन्टेसन गासैखिनि मिलायनानै। माइलेजआथ' दाहायलागि कम्पानिनि मथे बिनि 400नि माइलेजखौ होदो 30 to 35 किल'मिटार। बे अफारा जोंनिया 30 सेप्टेम्बरनिफ्राय नभेम्बर 9 तारिखआव लागि सोलिगोन अफारा। डकुमेन्टेसननि जुदि दानिया जाहैबाय केसाव लाबालाय नोंनिया बे आधार कार्ड आरो पान कार्ड बे मोननै डकुमेन्टेसनजोंनो जाहैगोन। बाट फाइनेन्सआव जुदि लायोबा जाय फाइनेन्सआव लायो बिथांमोननि थाखाय नांगोन आधार कार्ड पान कार्ड उइथ बेंक पासबुक आरो ATM। डाउन पेमेन्ट मिनिमाम जुदि 125खौ लायोबा 15,000निफ्रायनो मिनिमाम 15,000निफ्रायनो डाउन पेमेन्टआ जाहैगोन आरो जुदि NS ब्रेन्डखौ लायोबा 20,000 to 25,000 बे मिनिमाम डाउन पेमेन्ट। रेट अफ इन्ट्रेस्टनि बेलायाव जुदि गभर्नमेन्ट जुदि एमप्लय थायोबा 5.99 रेट अफ इन्ट्रेस्ट। ओमफ्राय जुदि फ्रेश जुदि सेल्फ एमप्लयमेन्ट जुदि थायोबा सोरबाफोर जुदि सेल्फ एमप्लयमेन्ट बा फ्रेशार जुदि थायोबा 8.45आव रेट अफ इन्ट्रेस्ट नांगोन। दा जुदि बुंनो थाङोबा बाजाजजों जोंनि बे डिलारजों टाइ आप थानाय मेपिं थानाय बेंकफोरानो जाबाय फाइनेन्स होग्राफोरानो जाबाय IDFC फार्स्ट बेंक बाजाज अट' क्रेडिट लिमिटेड ओमफ्राय आरो L&T आरो टाटा केपिटेल बे मोनब्रै बेंकआ जोंनो जाय गारि लागोन बिथांमोननो फाइनेन्स होयो। जुदि जोंनियावबो मोनसे प्राइभेट फाइनेन्स दोङो बिनि थाखाय बाहाय डाउन पेमेन्टखौ 50% होनांगौ आरो जुदि कास्टमारा जुदि 50% डाउन होयोबा जोंनाव अफलाइननि जुदि फेसिलिटि EMI जुदि अफलाइननि फेसिलिटि नांगौबा जोंनियाव दोङो बियो आरो बांसिनानो जुदि 20% 30% जुदि डाउन पेमेन्ट होयोबा बिथांमोननि थाखाय जोङो अनलाइन जिथु अट' डेबिट फाइनेन्स बे जाहैगोन आरो। सिबिल स्क'रा जाहैबाय जे नोंथांमोननिया जुदि सिबिल स्क'र जुदि अभारडिउ जुदि थायोबाथाय बियो नोंथांमोना गारिखौ लांनो हानाय नङा मानो होनबा अभारडिउखौ पेमेन्ट खालामबासो सिबिला रानिं जायो। ओमफ्राय जुदि जायहा जुदि सिबिल हामाबाबो अभारडिउ जुदि गैया बिथांमोना लांनो हागोन। सिबिल स्क'राथ' मिनिमाम 720 बानो मोनलांगोन बाट जुदि 600नि गाहायावबो जुदि अभारडिउ जुदि गैया थेवबो मोनलांगोन माने गारिखौ। बे अफार जोबनाय लोगो लोगो ख्रिस्टमास अफार फैबावगोन। ख्रिस्टमास अफाराव थाहैगोन नोंथांमोना स्टार्टिं डिसेम्बरनिफ्राय जानुवारि 15 बा 16 लागि थाहैयो। लकेसना जाहैबाय जोंनिया उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिमाकुसि एरिया डिमाकुसि खाथियावनो जोंनिया एग्रिकालसार गेस्ट हाउस जोङो बिनि अपोजिट साइडआवनो जोंनि बे रैसुमै बाजाज डिमाकुसिया बेयावनो जोंनिया। गुबुनाव माने जोंनिया बे सेल पइन्ट हिसाबै घाग्रायाव दोङैयो बे घाग्रायावबो नोंथांमोना जुदि लानो गोसो जायोबा घाग्रायावबो लायो।